हाय लोगोफोर, बे भिडिअ'आव बयखौबो बरनाय थाबावबाय। कर'ना भाइरासआ सानफ्रोमबो बारानिख्रुइ बारा जालांगासिनो दं। बे भिडिअ'आव साबसिन हामसिन जाग्रा आदार जेखौ जाब्ला इमिउनिटि सिस्टेमा बोलोगोरासिन जायो बेखौ फोरमायगोन। जाय जाग्रा आदारखौ नोंथांमोना जायोब्ला कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथिखौ मोननो हागोन आरो बे कर'ना भाइरासजों नोंथांमोना नांज्लायनो हागोन। अब्लालाय भिडिअ'खौ बयबो जोबजासिम नायलांदोनि। नम्बर 1 आव दङ हालदि। नोंसोर जायो ना जाया कमेन्ट बक्सआव कमेन्ट होलायदो। नैथियाव दङ पापाया, जायखौ बर'आव बुङो मैथ्रु। थामथियाव दङ किवि फिथाइ। ब्रैथियाव दङ बिलाहि। बाथियाव दङ पालें। दथियाव जाबाय सुइट पटेट'। स्नियाव दङ सामब्राम गुफुर। दाइनाव दङ आलमन्डस। गुआव दङ ग्रीन टि। जियाव दङ मासरुम्स। जिसेयाव दङ सालमन ना। जिनैयाव दङ काजि।